Hai guys, नै जों रंजालि बैसागु जागासिनो जोबोद मोजां माने 10 बोसोरनि उनावसो माने सार्भिस मावना आङो 10 बोसोरनि उनावसो दिनैसो माने मोसानो मोनदों आरो हाय गाइस हेपि बिहु जोङो बोसोर गोदान हिसाबै जोङो रंजाबाय बाजाबाय आजि 3 तारिख बिहु बेखौ गाज्रि दामोन बैसागु बयबो लांथा हेपि सार्भिस खालामनो लुगैबा Dimaya jadi bisa jadi